थांगासिनो जोङो konhuma गोदोनि राजा रानि थानाय जायगायाव नायनो थाखाय थांगासिनो दं एकदम गोजौ हाजो थिखिनियावसो जों बयबो ज' फैदों फारसेथिं गखांनानै बेरायनो फैदों बे स्टेप थांबाय थानांगौ लामा लामा बिराद गोजौ थ' थाबाय थ' मेंदों नोगोद गोजौखा स्टेपआ नै बिराद गोथौ जायगाफ्रा नुदों एकदम थ' देन्जार मेंबाय नै फुलफ्रा जि मोजां मोजांथार एकदम थांगासिनो दं जोङो स्टेप गाखोनो थांगासिनो दं बिराद गोजौ हाजोआव हाजो थिखिनियाव थांगासिनो दङ नै ओरै फैगासिनो दं बिमा फिसा ओरैहाय गाखोदों नै एकदम हाजो थिखिनियाव बिराद गोजौ हाजोआव एकदम आरो गोथौबा नै जायगाया फैगासिनो दं नै माखासे खाथि खाथिनि न'फ्रा नै दै गग्राफ्रा मानसिफोर नायगासिनो दं There's one river on the other side at the end of the paddy. There's another river going down, and then you can see one small river just down there. So in total we have 3 rivers. Yeah, and then the drum cultivation that we just saw today. The manures that come out from the roots of this elder tree, it in turn gets washed down with the river, and then the river brings down all those manure into this paddy again. So it's all like a cycle. And then the water that's coming down here will flow down to the hydro, and then from the hydro गोजौ थांगासिनो दं गोजौआव थांगासिनो दं जोङो आरो बेनिफ्राय जौसिन गोजौ दंबायो थांगासिनो दङ बे मानसि दङ थैनाय